Welcome back to my YouTube channel. दा नै फैयै फैयै जोङो अलमस्ट मोनफैबायानो, हाजोआव आगान होफैबाय। नायनोसै मा मोनो मा गैया, जिब जुन्थु मोसा मुफुर मा नुयो नायनो फैदों जों हाजोआव। ओमफ्राय आंजों लोगोआव दंफायो जयदेब। हाय होनबाय। ओमफ्राय आगान होबायानो जों दा हाजोआव, नायलांदो थफादो नोंसोरबो मा नुयो मा नुवा। आं हानायखिनिखौ देखायनोसै। हाजोआव जंगल एक्सप्लर खालामनो फैदों जोङो दिनै। स' let's ग। नै लुकखौ ओरैबायदि साफा नुदोंना, बेनि भिउखौ मा बुंनो आरो, गोथाङैथिं गोथांनो हिटनो बिराद सोमखोर सोमखोर नुदों जायगाखौ, हिटथार नुदों आरो नायबाबो नायबाय था जादों आरोना, बेसे नायो। बापरे, बरिया हिट नुदों जयदेब जायगाया। भिउसा हिटनो। हाय, पिकनिक स्पट खालामना हामदों। जोंनिफोर मोनबा होबायमोन, बेयाव जाहैबायमोन पिकनिक स्पट, बेदर सावनानै जानो माबानानै बिथिं। ओइ ओइ मा दाउबा ओइ बिरलांबाय। नायलांबाय थादो। होननायानो जोबनो थाङा, गिलायलाङो। बबेखैबा खावब्ला मोसा मुफुर ओंखारना होबानो थोद जालियानो जागोन माथो, खारख'नोबो हानाय नङा, मोनख'नोबो हानाय नङा। तेजपुराव ओंखारनाय बायदिसो जाहैगोन, दाख्लै ओंखारनाया खारख'लायनो हायिया बेफोरबायदिसो जाहैगोन। आदसा। मानसिफोरा खम खारदो, सासेयाथ' बारसिन जानानै थैथारसिगौमोन ना तेजपुरनिया, अरैखायसो बोरैबा बोरैबा गदों। ओमफ्राय नै गाहायथिं थांसै जोङो, गोजौथिं थांनो गाखोस्लाबनो हानाय नङा, बिथिं बे लामाथिं थांलांसै। ओइ दाउ बिरलांदों नुदोंना? ओइ बार बारदोंलै साफानो, ओइनो बाथ'फोर बिरलांदों। दाउराइबो नुयो नुनाया, ओमफ्राय दिनै नुवाखै माथो दाउराइखौ। दा नुहोलांगोन खोमा, एसे नागिरबावनोसै। नहले दाउरायाथ' एभेलेबोल नुयोमोन, ओमफ्राय दिनै नुनो मोनाखै माथो एसेबां। औ नोंथांमोना हाजो हाला दंफांफोरनि भिउसखौनो नायलांबाय थादो, दाउराइफोर नुसान्दे, बेलेग जिब जुनार नुसान्दे बोरै। मानसि खिन्थु मा सासेबो नुवाखै मानसि। एखमबा एखमबा नुयो बन लांनो फैनाय मानसिफोर, ओमफ्राय दिनै गैया माथो रावबो। नै लामा दंखायो मानसि थाबायग्रा लामा, ट्रेक्टरफोरबो फैयोदां, गारिफोरबो, बाइकफोरनि सिन दं माथो। नै नै बाइक सालायनाय सिन दं। औ न' ओंखारबाय माथो, मायबा मा न'बा बेलाय, सोरबा लुज्रांना दोननाय दां न'आ। औवा बैनो औवा दानना लांनो हागोन माथो औवाखौ जयदेब, ना दाननो होगोन ना होआबा? बेनो जाबाय औवा, बेयाव मायबा लुहांनानै दोनदोंमोन, नै माथो गैला माथो। ओमफ्राय मोनसे बाथ्रा, बेनि आवगोलाव मोनसे लेक दङ, स' लेकखौबो नुनो मोनगोन। दसे थाथ'बो नोंसोरो नायलांबाय थादो भिडिअखौ, लेकखौबो आं देखायहैगोन नोंथांमोननो। थाबायसाबबायलै एसे गोजानैनो एसे नै, ओमफ्राय लेकआ सिगाङाव दं। नै लेकआ गोदोर साबानो ना लेकआ, ना बोनबायबायबाफोर मोनगोन ना मोनाबा। बेनो जाहैबाय लेकआ, माबा लेक नाम थाम गैया मिथिया। मानसि दंफैयो माथो, ना बोनफैदो। बेनो जाहैबाय लेक, ओइथिं ना बोनगासिनो मानसिफोर। एसे गोजौआव थांबावनोसै जों, ओमफ्राय ना बोनग्राफोरा। नायानो मासेबो अरजायाखैनो बेस्राफोरा। मोनगोन मोना गेरान्थि गैयालै इसोरो नाखौ, दैयानो जा बुरजा। गोजौआव थांबावनोसै जोङो, एसे गोजौनिफ्राय मोजां नुसिनगोन खोमा भिउखौ। स' मेङोलै, दै बथलबो लाबोनो बावबाय, दैसो गांनो हमबाय एसे एसे। मेंलायलांबाय। बिथिं गाहाय माथो। होद मखै मोनफैखो जोङो? औ गाहायसो जाबाय माथो। हाजोआव ट्रेकिं, सास्ता ट्रेकिं। होद गाहायसो मोनफैबाय माथो जुदेब। ओजासो थांनांगौमोन। गोजौआव थांनायानो गैया माथो लामाया। गोजौआव ओजासो थांनांगौमोन खोमा। होद लामा आन्दायबायलै जोङो। ओइजा थांजायो, ओइजा आन्दायाखै र'। गाहायनिफ्राय हाबख्लायनानै गोजौखै थांनांगोन। हैलाय मोनबायथ'। नै लेकआ गोदोरथारलै। आयो लामाया इथिं दं। है अबेसिम मोनफैखोब्रा? लामा गैला। लामाया नागिरनांसिगोन। गिना दै गिना, आं गिबाबो नों गिना। गोजौनि। ओइलै लामाया मोनबाय। आन्दायदों साननाया। ओइथिं मोसा जिब जुनारफोर दै लोंनो ओंखारबोयोदां। ओइजा नैथिं ओरैहाय हागोन दं माथो। थुरु जुनारलै बेबा। होद अनेक रोखोमनि जिब जुनार थायोलै फाग्ला। जोंना ट्रेकिंआ जोंना जेबो गैया, जा लोगोआव दै बथल गंसेयानो गैया। सिखाफोर लाबोनांगौमोन जोङो ना? लावथि लानांगोन र'। लावथि, लावथि लालै गंसेसो सेफटिनि थाखाय ना। माथो गाहाय गाहायसो मोनलांबाय थाखोरा। मिथिलालै बेखौ गोजौआव थांनो गोनाङा माथो ओइथिं थांनो नागिरदोंमोन, इथिं गोजौखै माथो गाहायावसो फैगासिनो। हमना मोनलालै। औ बोरै जाबावगोन थांबावगोन? थलाय मोजाङै मोजाङै। लावथि लालै, लावथि ला गंसेसो। बे लावथिया मा खामानि? ओरैनोब्रा सेफटिनि थाखाय। थ' लामाखै फैदों जोङो, ओंखारफिनबाय। थां बेलेग लामाखै थांफिननोसै। अ बया थाबायफिननांसिगोनलै। नायलांबाय थादो अबेसिम मोनहैयो जोङो। नोंसोरो धैज्य हमनानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै हो, ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, ओमफ्राय लोगोफोरजों शेयार खालाम, जाहाथे आंना साबस्क्राइबार बारायो, भिउ बारायो। बेलेग लामाखै फैबाय जोङो। मखै मोनो मिथिला। होद लामा गैया माथो इथिं। होद गोलैबा सेस जागोनलै। नाजाराखै नाय। ओइथिं थांनोथ', ओइथिं। ओइथिं दं। नायलाय नै हाजो सानिफ्राय बोरै नुहुरो भिउखौ नायदो। वाव बिदि नुहुरो। एसे गोजौसिनाव फैबाय जोङो नै, फैयै फैयै नै बोरै नुहुरो ओइथिं। आयु साफा, जों फैनाया बिथिंमोन। पान्जाब आथिं मा मा दोलाजोबखो? दोलाजोबगोन सोरना दोलासिगोन आथिङा सिगांना। एसे गोजौआव जों गाखोबावनो नागिरदों, जाहाथे मोजांसिन नुनो मोनो। मेंबायलै। नायदो एबार नोंसोरो भिउखौ हिटसिन। बा आयु बारे भिउ। बापरे पेराडाइस। गाखोनाय एसे खस्थ' जागोन आरोना, नायनायाव खिन्थु। हा गोजोन मोनालै, जेरैबायदि नुनानै गोजोन मोनदों, दा जोंसो फिल खालामनो हायो। बा हेपि हा जयदेब, हाय बुं। हाय। जयदेब। बिराद गोजानसिनाव सफैबाय जों नै ड्रन शट लानानै। अ बुंदो, बोरै नोंनि अपिनियनखौ बुंदो मोननैसो, बोरै मोनदों? आंथ' बिराद गोजोननाय मोनदों नै, बिराद गोजौआव फैनानै टपाव भिउसफोरखौ मोजां नांदों। दा फंनैसो मोजां नांदों। आरोबाव। आरोना इनभाइरनमेन्ट बायदिसिनाफोरखौ, बारहावाफोरखौ। फ्रेश फ्रेश। फ्रेश माबा। बारबो मोनजायो। Fresh air. Fresh air. बिराद मोजां नांदों। नायदो। नै गोजौसिनाव फैबावनो हायो। आरो गोजौसिनाव थांबावगोन, ससे थांबावनांगोन हैयाव। थ' होमबा गोजौसिननिफ्राय देखायनोसै एसेबाव साबसिनै। हा। बेनिफ्राय साबसिन नुगोन। हुस। बाब्रे, हे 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 हे, गोलैथारबायमोन, सेन्देलाबो ग्रिप गैयालै। मोननो हालायलाया हनै। हे हे, गोलैबाथाय दोला लांजोबखागोनलै। अ नै दावराइ गां। वा, बिथिंबो नायदोलाय। हाबाब, गोजोननायानो लाजाखाला फाग्ला। गोजौसिनाव हा, जिरायदो हिटनो। वा हेभि जायगाया, बिदिसो होनलै। बापरे हा, बिथिं खाथिंथिं लेक दं, ओमफ्राय ओइ खाथिथिं बिथिं दङ बेलेग हाजो मोनसे दङ, मैगं बा मैगं फोथारफोरबो नुनो मोनो। अ सेर सेर हाजो, रावबो गैया, सिरि स्राय, दाउसिन दाउलानि बिथिं हिमाचल नांबाय, दाउसिन दाउलानि गाबनाय, हेभि जायगाया। हास। र' गोजौआव गाखोबावगोन दसे, बेखौ नायग्रोनि। अ बे गोजौसिनाव फैबाय। आयदै, सेन्देला ग्रिप गैया, आं हनै बेयारफुट फैदों। मा मा जाखो, नै दोलाजोब्बाय। आयु, हले खावख्रावसेल' नामा? आयै। मोजां दै होद, गोलैनांगौ सेस जागोनलै खावख्लासेल'। आयु हाबाब, बारा। बारा देन। आयु, ओइ थबाव फैबायलै, नै थबाव फैसिनबाय। है, दंफां बिलाइखौ दांहरनो हायो। है बापरे, नायदो, खुसियानो लाजाला आंनिया बे जायगाखौ नुनानै, भिउखौ नुनानै, गोजौआव टपाव फैनानै नुनानै। बापरे हास्थिग्रो। ओइ जयदेबजों आंजों टपाव मोनफैबाय नै। ओइ हायेन जयदेब। हाय, नै गिगासिनो दं आं नै, आयौ। गिनांगोआनो। खावख्लासेल', बोरैबा गोलैलांनांगौबा सेस, हायाबो मोननाय नङा, हायाबो जा गोराखा। बारा हेभिखा, गुसुनो गोजोन मोनलायदों। दैबो लाबोफानांगौमोन जोङो। रोङासै। रोङासै। फट' लानो र' दायो मोजां मोजां। दे जयदेब, लाजानो फट'। लाजायो। Please, won't you wait? Won't you stay? At least until the sun goes down. When you're gone, I lose faith. I lose everything I have found. Heartstrings, violence. That's what I hear when you're by my side. Yeah, that's what I hear when you're by my side. जाथिसे माबा जाजागोन ना माजो, बेबो जाजागोन ना जाजायाबा मिथिया। ओमफ्राय बै बैग्रिखौ नाय, जा फिसा फिसा बैग्रिया। दैरोम दैरोम बैग्रि। खैरोम दैरोम बैग्रि। आय आखाइ हाबबाय, सु हाबबायलै नै। रुमालै। नै। गोदैयानो बैग्रियालाय। बैग्रियानो जा फिसा, ओमफ्राय नै। फकासानो जायाखै, ओमफ्राय खाना लांदो थाइनैसो दे। बैग्रि थाइनैसो खाबाय आङो, थाइनैसो खानानै दा लांनोसै रुमाव एसे। फिसा फिसाथार बैग्रिया। ज' थांनो बादोंमोन थांनाया, ओमफ्राय जायगाया ओरैबायदि सान्थि, ओरैबायदि मोजांमोन। उफाय गैया, थांखानांसिगोन। बारा गोबावबोथ' थानो हाया। नोंथांमोना I hope जायगाखौ मोजां मोनदों जानांगौ, ओमफ्राय आंनि भिडिअखौबो मोजां मोनदों जानांगौ। स' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। स' दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। So see you in next vlog.